जोंहा बिपुल मोसाहारिखौ माखासे कमेन्ट खालामदों मानसिफ्रा पाब्लिकआ गिटारजों होनो होनलायनाया माथो गावासो मेगन बुलायनाय लागायजाबाय नामा होननानै बेफोरबायदि माखासे कमेन्ट खालामदों। बेल' नङा गोबां। दा जोंहा मा जागासिनो दङ ससियेल मिडियायाव माखासे भाइरेल रेकर्डिंजों लोगोसे माखासे भाइरेल भिडिअबो गोसारगासिनो दङ। दाख्लैबावैसो जालांनाय जोंहा बिपुल मोसाहारिया प्रकाश नार्जारिनि सायाव माखासे खोथा बुंनाय, बेफोरबायदिनो फैसा माखासे मोननांगौनि खोथा बुंनाय आरो बेजों लोगोसे गोबां खोथा हाबना दंमोन बे भिडिअआव। नोंथांमोना फारसेनिफ्राय बे भिडिअखौ नायदोंब्ला निस्सय बुजिगोन भिडिअनि गेजेरजों मा खोथा बुंलायनायमोन, माखासे बुथारनाय मानाय बेफोरबायदिजों जुजिनाय माखासे खोथा दंमोन। दा बेजों लोगोसे माखासे सल्भ जाबाय, माखासे बिसोरो मिलायनाय बायदि डिसकास जानाय बायदि जाबाय। बेनि गेजेराव माखासे मानसिफ्रा गोबां कमेन्ट खालामदों दि बिपुल मोसाहारिखौ जेनबाय नामा माबाय नामा, गावासो गिटारजों बुजाबाय नामा, बेफोरबायदि गोबां कमेन्ट खालामदों। बेनि गेजेराव जोंहा बिपुल मोसाहारिया जोंहा माखासे निउस चेनेलफ्राव बुंनाय नुदों, निउस चेनेल लेंहरनानै माखासे खोथाफोरखौ बुंनायखौ जोंहा नुनो मोन्दों माखासे भिडिअफोर। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय। जोंहा माखासे निउस चेनेलफ्राव बिपुल मोसाहारिया मा बुंखो नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंबानो जाबाय। बिनि उनाव आं नोंथांमोननो लास्टआव माखासे खोथा बुंबावगोन, नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नागिरबानो जाबाय। भिडिअनि सायाव मा बुंदों नोंथांमोना फारसेनिफ्राय नायदो, बेनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा कमेन्ट खालाम गोसो खालामबानो जाबाय। गोरोन्थिया सोरनिमोन, प्रकाश नार्जारिनि ना बिपुल मोसाहारिनि, नोंथांमोना फारसेनिफ्राय नायनानै नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। अके लोगोफोर, अब्ला आं भिडिअखौ होलांबाय थानोसै, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बेनिफ्राय लास्ट सिबां नाय जोबजासिम, बेनिफ्राय आं लास्टआव माखासे खोथा बुंबावगोन, नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायजोबबानो जाबाय। गुबै उद्देश्यआ जाहैबाय आङो थांनाय सुनिबार 2 तारिख खालि प्रकाश इउटुबार आरो बेजों लोगोसे गिता आरो बिरबल होननायनि सायाव आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन फेसबुकआव। दा बे भिडिअ आपल'डआ जाहैबाय माने आंहा माखासे फैसा मोननांगौ दं प्रकाशनाव, आरो प्रकाश इउटुबारा फैसा लादोंमोन नालाय, बे फैसाखौ आङो रिकभार खालामफिननो थाखाय आङो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन। बेवहाय आंनि बे मोननांगौखौ रिकभार खालामनो थाखाय माने आङो माखासे खोथा बुंनायाव आङो नैबे बिरबल आरो गितानि पार्सनेल लाइफआवबो हाबनाय जादोंमोन आरोखि। दा बेखौ आं क्लियारफाइ होनो नागिरनानै नोंथांमोनखौ दिनै लिंहरनाय जादों जे मालायफोरनि खोनानाय बाथ्राखौ लानानै आङो गिता आरो बिरबलनि गेजेराव जे माने बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड होननाय मोनसे सोदोब ओंखारदोंमोन। दा बेफोरो माने मोनसे जुस आरोखि, बे रागानि खेथ्रआव ओंखारदों। बेखौ आं दिनै माने मिडियानि सिगाङाव नोंथांमोननि सिगाङाव आं बुंबाय जे बे जेबो नङा, बे मिसा खोथा, आरो आंबो बे खोथाफोरखौ मालायनिफ्राय खोनानानैसो बुंदोंमोन। दा आङो बेखौनो क्लियार होनो नागिरदों जे बिरबल आरो गितानि माने सानैनि गेजेराव बेबादि जेबो गोथौ सोमोन्दो गैया। आं दिनै माने गोबां मानसिनाव सोंनानै आङो क्लियार लानानै मोनबाय बेबादि नङा। दा मानसिफोर रिउमार खालामनायखायसो बे खोथाया ओंखारदों आरोखि। आरो बेजों लोगोसे आं दा जायफोरनाखि मानसिफ्रा बिथांमोनखौ बुंदों, 2-3सो मानसिफ्रा मुं सुदों, बिथांमोनखौबो आं बुंगोन जे माने बिथांमोनहा बेबादि नङा, आरो फैबाय थानाय समाव बेबादि मुं सोनाया थिग नङा होननानै आं बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव आं बुंबाय। दा आं बुंदों दिनै मिडियानि थ्रुयै जायफोरनाखि बिथांमोना बिथांमोननि गाज्रि मोनसे भाइराल माने वार्डस बा गाज्रि भिडिअ माने बिसोरखौ भाइराल खालामनाय भिडिअ ओंखारदों होननानै जदे मदे शेयार खालामनाया थिग नङा। मानसिफोरखौ माने मोजाङै डिटेल्स खबर लानानै, आजिखालिथ' नोङो ससियेल मिडियाफ्राव जायनो हायो बेनो बांसिनानो माने बखिलायनाय जुग आरोखि। दा जिनिसफोरखौ बखिलायनो मोन्दों होननानै आननेसेसारि माने शेयार खालामलाबाय थानायाबो थिग नङा। बिथांमोनखौ आं खावलायदों गतिके शेयार खालामनायनिफ्राय गोजानाव थाथों, आरो माखासे भिडिअफोर आपल'ड होनाय दंबा दानथों, खारन बिस्राबो फेमिलि दङ, न'खर दङ, बेनि थाखाय आं खावलायनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे दिनै प्रकाश इउटुबारजों आंजों माखासे माने थरखा बिथरख जादों। दा ससियेल मिडियायाव आंबो होदों, प्रकाश इउटुबारा आंनिफ्राय डाइरेक्ट फैसा लादों, माने गिता आरो बिरबलनि दारैनो फैसाखौ लादोंमोन। आंबो थांफादोंमोन। दा बिथाङा नङा होन्दोंमोन, खिन्थु दिनै प्रुफ जाफैबाय। बिथाङा आंनो नै दासो आधा घन्टा 1 घन्टानि सिगाङावनो फैसाखौ हरबाय। आं 8थानि गेजेरावनो फैसाखौ बिदोंमोन दाखालि ससियेल मिडियायावबो। दा बिथाङा 8था जानायनि सिगांनो आंनो बे आंनि मोननांगौ फैसाखौ बिरबल गितानि थ्रुयै बिथाङा हरबाय। दा बेनि थाखाय आं प्रकाश भाइखौबो बुंगोन जे थेंक इउ प्रकाश भाइ, नोंथाङा जे बेबायदि बुजिनानै आंनो फैसाखौ हरफिनदों, बे बिराद मोजां खोथा। आरो बेबायदिनो इयुनाव नोङो मोजां खामानि मावलां, नोंनि केरियारखौ बानायनानै ला, बेखिनिखौ आं प्रकाशखौ खावलायदों। दा बे हिसाबै आङो जोबोद खुसि आरोखि। प्रकाशनि सायावबो आंहा गाज्रि मोननाय गैला, खारन आंनि माने फेक्टरानो माने जेबो गैया बाहाय। खालि मेटारा जाहैबाय माने बै फैसानि थाखायल'मोन नालाय, फैसा लानो थाखाय। दा फैसाखौ मोनबाय हिसाबै आं प्रकाश फंबायखौ आं जेबो गाज्रि मोननाय गैया। बेखिनिखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय। आरो प्रकाश फंबाया फैबाय थानाय समाव आंनि सायाव जुदि उल्था बुजिदोंबा बे गावनि खोथा, खिन्थु आंहा बावहाय जेबो गाज्रि मोननाय गैला। फैसा मोनबाय, बास जोब्बाय, नङा होमबा? फैसानि थाखायसो आं बे माने ससियेल मिडियायाव बे भिडिअखौ आपल'ड होनाय जादोंमोन। दिनै दा 6थासो टाइम जाबाय, जेनेबा आं फैसाखौ मोनबाय, जोबोद खुसि आरोखि। दा आङो प्रकाश फंबायखौ बुंहरबाय, थेंक इउसै प्रकाश फंबाय। आरो बेबायदिनो नोङो समाजनि, रायजोनि
नों मोजां खामानि मावलां बेखिनिखौ आं खावलायनानै फैजोबबाय आरो। दा गोबाङानो खोनाखाबाय जोंहा बिपुल मोसाहारिया प्रकाश नार्जारिनाव माखासे फैसा मोननो दंमोन। बै फैसाफोरखौ मोननो थाखायसो मैया मोनसे भिडिअ हगारदोंमोन बिपुल मोसाहारिया गावनि चेनेलाव। बै भिडिअनि गेजेरजों माखासे बेयाव मोजां गाज्रि गोबां खोथा बाहायलांदों, गोबां खोथा बुंदों। बिनि सायाव गावआ दा माखासे फोरमायनानै होदों रायजो राजानो। माखासे निउस चेनेल लाबोनानै बुंदों। आं बेयाव बिपुल मोसाहारिनि सायाव फंनैसो खोथा बुंनो सानो। नोंथाङा गावनि चेनेलावनो बे बाथ्राखौ बुंदोंमोनब्ला नोंथाङा निउस चेनेल लेंहरनो गोनांथि गैयामोन। नोंथाङा गावनि चेनेलावनो बुंनानै नैबेखौ शेयार खालाम होनब्लानो दा बेसेबां नोंथांनि बैफोरो भाइरेल जादोंमोन, नोंथांनि भिडिअआ बेबायदिनो भाइरेल जाफिनगौमोन। दा आङो बेयाव बुंनो सानदों गोबां मानसियानो बिपुल मोसाहारिनि सायाव गोबां कमेन्ट खालामदों। बुजादोंसो नामा मानसिया, बुजाफिनबायसो नामा, प्रकाश नार्जारिजोंसो बुजाबाय नामा, बेफोरबायदि गिटारजों गावासो दामजाफिनबाय नामा, बेफोरबायदि गोबां कमेन्ट खालामदों। बिनिफ्राय नोंथांमोना निस्सय बे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना नुफिनगोन। निउस चेनेलाव थांनानै नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन माखासे कमेन्टफोरखौ नायोब्ला। दा आं बेयाव बुंनो सानोदि बिपुल मोसाहारिया फैसाखौ मोनफिनबाय, थिगानो दं। नाथाय मानि थाखायमोन रायजो राजाफोरखौ माखासे पाब्लिक, माखासे ससियेल मिडियानि मानसिफोरखौ शेयार खालामनो होदोंमोन, शेयार खालामबाय। दा लोगोसे नोंथांखौ बुंनो सानो बैफोर शेयार खालामनाय भिडिअफोरनि थाखायसो नोंथाङा फैसाखौ मोनफिनबाय नामा होननानै जोंबो सानो। दा बेसेबां मोननो दंमोन आरो मानि थाखायमोन, मानि थाखाय नोंथाङा एसेबां गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन, नोंथाङा बे निउस मिडियानि गेजेराव नोंथाङा बुंनानै होयोब्ला मोजां जागौमोन। आरो नोंथाङा निउस मिडिया नोंथांमोना बेफोरबायदि माखासे निउस रिपर्टार लेंहरलायनानै नोंथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंदों माखासे, नोंथाङा गावनि चेनेलावनो हगारनो हागौमोन। जियानो जा दाबो जोबनानै थांबाय, दाबो सल्भ जाबाय खामानिया। दा नोंथाङा फैसाखौ मोनबाय, मोजाङानो जाबाय। बिनिफ्राय आङो बेयाव फंनैसो बाथ्रा बुंबावगोन नोंथांखौ। जोङो अख्राङाव नायदावनानै खुदैखौ गारोब्ला गावनि आथिङाव गोलैफिनो होननाय बाथ्राया बेनो। बाथ्रा मोनसे दङ, खुगानि राव आरो सिलाय गुलिजों मोनसे रोखोमसे होननाय बायदि मोनसे बाथ्रा दङ। बिनि थाखायनो नोंथाङा ससियेल मिडियायाव फैयोब्ला एसे मोजाङै फैब्लानो जाबाय आरो सानै हयै बाथ्राफोरखौ मोजाङै बुंबानो जाबाय। मानो होननानै बुङोब्ला नोंथाङा माखासे गोबां खोथा बुंदोंमोन दाख्लैनि भिडिअआव। नोंथाङा बेफोरबायदिनो माखासे बुथारनाय, माखासे बेफोरबायदिनो थैनायनि माखासे खोथाफोरखौ नोंथाङा शेयार खालामदोंमोन, बुंदोंमोन। बिनि थाखायनो नोंथांमोना जायफ्रा ससियेल मिडियायाव फैयो बेफोरबायदिनो गावबा गावनि प्राइभेटखौ नोंथांमोना पाब्लिकआव हगारनाङा। बेफोरबायदि प्राइभेटखौ प्राइभेटजों नोंथांमोना लिंक लाबानो जाबाय। बेफोरबायदि पाब्लिकजों नोंथांमोना लिंक लायोब्ला गोबां दावराव जायो ससियेल मिडिया। बेफोरबायदिनो जोंहा दासान्दि भाइरेल रेकर्डिंजों लोगोसे बेफोरबायदिनो भाइरेल भिडिअ गोबां गोसारगासिनो दं। बिनि थाखायनो नोंथांमोना सानै हयै, नोंथांमोना मेलेमजिबि मानसिखा, नोंथांमोना राफोद सासे गोख्रों मानसि। बिनि थाखायनो नोंथांमोना एसे सानै हयै बाथ्राफोरखौ बुंबानो जाबाय। आरो ससियेल मिडियायाव हगारनाय लोगो लोगो गोबां नुयो, नोंथाङा बादा होनानै होबथानोबो हाया, आलि खोनानै होथेनोबो हाया। मानो होननानै बुङोब्ला नकिया जुग नंलिया, दानिया आइफन जुगसो। बिनि थाखायनो नोंथांमोना एसे सानै हयै भिडिअफोरखौ बानायनानै होबानो जाबाय। दा नोंथांखौथ' गोबां मानसिया सिनायबाय आरो सोरखौबा नोंथांनि फारसेबो जानानै सोरखौबा कमेन्टबो खालामगोन दा, आरो प्रकाशनि जानानै नोंखौबो दा सोरबा सोरबा गाज्रिबो बुंगोन। बिनि थाखायनो नोंथाङा पाब्लिकनि मेगननि नोजोराव सोरनियावबा गाज्रि सोरनियावबा मोजां बेयो जानानै थागोन। अके लोगोफोर, अब्ला दिनै भिडिअआ बेनो। आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनानै होफैदोंमोन। नोंथांमोना जायफ्रा कमेन्ट लिरनानै हरनो गोसो कमेन्ट लिरनानै हरबानो जाबाय। थारैनो मा जामारदोंमोन, मानि थाखाय जादोंमोन, सोरबाफोर मोजाङै डिटेल्स आरो आंनिफ्राय बांसिन मिथियोब्ला नोंथांमोना लिरनानै हरनो हागोन। आरो माखासे नोंथांमोननो भिडिअ होनानै होबाय, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मा बुजिखो आरो मैया नायनाय भिडिअजों मा बुजिखो नोंथांमोना बेयाव कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन। गोरोन्थिया सोरनि, प्रकाश नार्जारिनि ना बिपुल मोसाहारिनि? अके लोगोफोर, दिनै भिडिअआ बेनो। दासिमबो नोंथांमोना चेनेलखौ नायनानै साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै होदो, बेफोरबायदिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय सानफ्रामबो। अके लोगोफोर, बाय बाय। नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय।